थब्ल' बिबार बादि सोर जाखो नोंलाय हाब्रांनि मान्दार बिबार बादि सोर नोंलाय बिलोनि थब्ल' बिबार बादि सोर जाखो नोंलाय हाब्रांनि मान्दार बिबार बादि लामायाव दान्दिसे गामिनियाव बेरायदों। उफाय गैया, लकडाउननि थाखायनो जेरावबो बेरायनो मोना, बेखायनो लामायाव दसे ओरैनो बार जाथावथाव बेरायफैबाय आरो उन्दैफोरजोंनो टाइम पास खालामाबानो उफाय गैला, रावबो लोगोफोरबो गैया जाहैबाय। गामि लामायावनो ओरैनो टाइम पास गेलेगारनानै थाबाय जों दसे। लामायाव बेरायफैदों गामिनियाव, लकडाउन ना जेरावबो बेरायहैनो मोना, ओंखायनो गामिनि लामायावनो दान्दिसे बेरायफैबाय टाइम पास। नैबे नानियाहाय ना ओरैबायदि जा गावहाबो जोंसो रंजाफाबाय आरो। जोंनि हाबग्रा लामाया बेनो आरोना, बारा गोजान जाया जोंना खाथियानो। बै गारि गिदिर खारनाय नुहुरनाया नेसनेल, बेयो जोंनि खाथियावनो जायो आरो। जा इन्टारेस्ट मोनफाबाय बियो जोंजों, जा मालाय खालामो बेखौ सोलोंफाखायो बे उन्दैयाहाय, सबथिनोबो मिनिनानै बोरैबा जाजोबखादों जोङो। गावहासो गासैखौबो सोलोंजोबखायो, जा जों खालामो बेखौ सोलोंजोबखायो। इन्टारेस्टखा उन्दैयाहाय, सासे बिदानि फिसाजो आरो। आं नैबावहाय आवजार बिबारहाय लादोंमोन आरो, बेखौ गावनि खानायाव थुनो थिनबाय, ओमफ्राय गावना खानायानो गैया। गोजोन्थों लोगोफोर।